हरिसिंगायाव नैथि रुंसारि देबनाथ बसुमतारी आरो बड'लेण्ड मुंख्लं दिजेन बसुमतारी गोसोखां इन्टार क्लाब भलिबल कम्पिटिशन भलिबल बादायलायनाय। गेदेमाफोरखौ मान होनायाव उन जानानै थायाखै हरिसिंगा ओनसोलनि रायजो राजाफ्रा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा ओनसोलनि रायजो राजाफ्रा थांनाय गोलाव समनिफ्रायनो बर' हारिनि थाखाय मुंख्लं एबा रुंसारि जालांनाय गेदेमाफोरखौ सिबिनाय एबा मान होनायाव उन जानानै थायाखै। बियो दिनैनि समाव गोथां जारिमिन जानानै दं। मख'नो गोनांदि बे हरिसिंगा ओनसोलनिफ्राय गोबां गेदेमा सुबुंफ्रा गावनि जिउखौ अबथिरायै बर' हारिनि सार्थआव खोमानो गोनां जायो। जाय बिथिंखौ नोजोर बोनानै हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशनआ जोहोलाव बालिराम बर'नि गोसोखांथियाव हादरनाङारि थाखोनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदियैनो हरिसिंगा गेलेमुआरि गौथुमनि बानजायनायाव थांनाय बोसोरनिफ्राय बड'लेण्ड मुंख्लं दिजेन बसुमतारी आरो रुंसारि देबनाथ बसुमतारीनि गोसोखांथियाव बिथांमोनहा ओनसोलनि थाखाय बिहोमा होलांनायखौ नोजोर बोनानै इन्टार क्लाब बुलुर बादायलायनाय हाबाफारि लाबोबाय थादों। देग्लायबो नैथि रुंसारि देबनाथ बसुमतारी आरो बड'लेण्ड मुंख्लं दिजेन बसुमतारी गोसोखां इन्टार क्लाब भलिबल कम्पिटिशनखौ हरिसिंगा पुलिस थाना लांगोना मोखाङाव थानाय भलिबल कर्टआव सानसेनि आबुं हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। हाबाफारिखौ गाहाय आलासि महरै बाहागो लाना बेखेवना होयो 36 नं हरिसिंगा बिटिसि बियाबनि एमसिएलए सन्जय सरगियारिया। दिनै जोङो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशन हिसाबै जे मुंख्लं दिजेन बसुमतारी आरो लेट देबनाथ बसुमतारीनि मुङै जोङो जि बुलुर बादायलायनाय होदों बेवहाय बेखौ दासिम जोङो खननै बे नैथिबार जाबाय आरो बेखौ जोङो बेबायदिनो मोजाङै खुंलांबाय थागोन। आरो बिनि जोङो होनायनि जाहोना जाहैबाय जों देबनाथ बसुमतारीया जिफोर खामानिखौ जोंनि हरिसिंगा ओनसोलाव मावलांदोंमोन। बिथाङाबो सासे खेलखौ मोजां मोनग्रा आरो फुटबलावबो जोबोद मोजां गेलेगिरिमोन बियो आरो बेबायदिनो भलिबलावबो मोजां गेलेयोमोन। जेथिंबो आखा फाखा बिथाङा गेलेयोमोन आरो बिथांनि जिउ जारिमिनखौ जों लाखिबाय थानो थाखाय नैबे भलिबलखौ जों होनाय जादों बिथांनि मुङाव। लोगोसे जोङो बिथाङा सासे फोरोंगिरि हिसाबैबो बोरिगामि हाइ स्कुलाव मावोमोन आरो बिनि उनाव जोङो दिजेन बसुमतारीखौबो बिथाङा सासे मुंख्लं न'खरजों जोङो सावरायनानै बेखौबो बिनि जिखिनि मावलांनाय खामानिफोर मावलांनाय बिनि जिउ जारिमिना जाहाथे जोंनि फैबाय थानाय जोंनि ओनसोलफोरनि माखासे जोंनि दैदेनगिरिफोराबो बिथांमोननि जिउ जारिमिनखौ नायनानै माखासे जोङो सोलोंना लानो हायो। जुदि जोंनि गेजेराव दैदेनगिरि गैयाब्ला जोंनि ओनसोलफोरा जौगाया। दा थिग जोङो बेबायदिनो बिथांमोननि मावबोनायनि जिबायदि खामानि मावबोनाय बेखौ नायनानै नोजोर बोनानै जोङो बिथांमोनजोंबो जों सोलोंनो हादों। आरो बेनि अनगायैबो जोङो जि बुलुर बादायलायनायखौ होदों जोंनि हरिसिंगा ओनसोलनिफ्राय बेबायदिनो मोजां बे भलिबलावबो प्लेयार ओंखारनायनि थाखाय होदों आरो जोंहा हरिसिंगायावबो बेबायदिनो मोजां भलिबल टिम मोनसे दङ NWDSA बेखौ जोङो फसंफिननायनि जोंहाबो सिमां दंबावो। दा थिग बेबायदिनो जोङो गोदोनि समाव गुबुन स्टेट लेभेल नेसनेल लेभेलावबो जोंहा भलिबलावबो गेलेगिरिफोर दङ। दा बैखौ बिथिं बोनानै जोङो फैबाय थानाय समावबो बेबायदि मोजां प्लेयारखौ जोङो क्रिएट खालामनानै स्टेट लेभेल नेसनेल लेभेलाव जोङो दैथायहरनायनि जोंहा सिमां दङ। दिनैहाय बेवहाय जोङो 8टा टिमा बेवहाय बाहागो लादों। भेरगावनिफ्राय उदालगुरिनिफ्राय जोंनि हरिसिंगानिफ्राय आरो मंगलदैनिफ्रायबो मोननै टिमखौ दिनै बेयाव बाहागो लाफैदों। बान्था हिसाबै जोङो बेबायदिनो चेम्पियन टिमनो जोङो बारा बेबायदि होनो हायाखै। 12,000 होनाय जागोन आरो रानार्स आप हिसाबै जोङो 8,000 होनाय जागोन। जोङो बेबायदिनो फैबाय थानाय समाव जोंहा मोनसे हरिसिंगा ओनसोलाव जोङो स्पर्ट्स एस'सिएशना आरो एबसुजों लोगो नांनानै दख'रा एबसुजों लोगो नांनानै जोहोलाव बालिरामनि मुङाव जोङो फुटबल खेला होनाय जायो। बेजों लोगोसेनो नै बिथां सानैनि जिउ जारिमिनखौबो जोङो बेवहाय मेगाजिनाव सोदेरनानै जोङो बिथांमोनखौबो मोनथिहोनायनि राहा लामाखौ जों लादों। जोङो बेखौ मावफुंगोन होननानै जोङो थांखि लानायबो जादों।
11, 14 जोङो लांबाय थानो जोङो बेखौ गेदेरनिफ्राय गेदेर खालामलांगोन। थांनाय बाराव जोङो एसे फिसामोन आरो देग्लाय एसे गिदिर खालामदों आरो फैगोन बारावबो जोङो बेबायदिनो आरो जोङो गिदिर खालामलांनायनि बा स्टेट लेभेलनिखौ जोङो खालामलांगोन। रायजो राजायाथ' दायो जोंखौ अनसायदों, दिनैबो बिदिनो लोब लोब फैदों। दायो एसे खम आरो दायो सेमि फाइनाल आरो फाइनाल जागोन, बेवहाय बयबो फैगोन। जों आसा खालामदों फैबाय थानाय समावबो जोंखौ रायजो राजाफोरा सहाय खालामगोन, बेखौ जोंहा फोथायनाय दङ। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एइचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एइचएस थाखोआव कमार्स आरो आर्टस स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्टसआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्टसनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं, नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।